हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल फिन खेबसे अननाय बरनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर जोङो दारागावनिया आं होन्दोंमोन ना भिडिअ'आव थांगोन होननानै ओमफ्राय दा जों ओंखारबोबाय बेयावनो ओमफ्राय जोङो दा लाबोना हटेलाव हाबथ'दो अखा हानायखाय फुंनि साहाखौ बेयावनो लोंलांनोसै होननानै न'आवहा लोगो मोननाय जायासै ओमफ्राय दा अखा हागासिनो बोथोराबो ओमफ्राय लोगोफोरबो नैया संगिताखौ आरो दिनैबो नैया लोगो मोनलायबाय एखेलोगोनो लोगोफोर थांलायनोसै जों दिनै दारागावआव ओमफ्राय लोगोफोर नै जायफोर आंनि साबसक्राइबार लोगोफोर नायदो ओमफ्राय उनाव भिउवार्स लोगोफोर आंनिफ्राय नायसनदो ना ओमफ्राय उनाव अनिता बड' ब्लगखौ मा होनो हेल्प खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोफोर ना बयबो बर'जों बर' सापर्ट खालामलायबानो जाबाय ओमफ्राय उनाव आंनि साबसक्राइबारफोरखौ आङो माने रिकुवेस्ट खालामदों आरो ना साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय नायबानो जाबाय ओमफ्राय उनाव आरो आंनिखौबो जायफोर साबसक्राइब खालामाखै बिथांजोनि चेनेलनिफ्राय आंखौबो खालामबानो जाबाय संगिता स्टाइल आंनि चेनेल नामा स' बिदिनो आरोना ओमफ्राय जों दा जमा थांलायनोसै हेल' बयखौबो आब' अनितानि चेनेलाव बरायबाय अनिता बर' ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय ओमफ्राय नोंथांमोना मानो साबसक्राइब खालामाखै रावबो बयबो साबसक्राइब खालामना हो आं दाखालिनो बुंखादोंना नोंथांमोना रावबो खालामाखैनो प्लिज अननानै खालामना हो आब'आबो एसे जौगाथों ओमफ्राय जों नै दायो दारागाव फैदों आरोना जमानो बयबो दाखालि थांनाय जों मानासाव जे थांदोंमोन ना बेखिनियानो गासिबो फैदों आरो बेलेगबो दंबावो आरोना ओमफ्राय बयबो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आब'खौ मानो नायाखै नोंथांमोना भिडिअफोरखौ नाय आरो मा होनो साबसक्राइब खालाम जायफोरा गलापी आगैनि साबसक्राइबार प्लिज आंखौबो सापर्ट खालाम माने भिउवार्स जायफोरा नायगिरिफोर आंखौबो नाय सापर्ट खालाम बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगौ लोगोफोर ओमफ्राय जों दा दारागावआव फैदोंमोन आरो जा अखा हाबाय थादों गारिनिफ्रायनो ओंखारनो बादो जा जोङो अखा हाबाय थानायखाय दुगैनो होना फैदोंमोन नाथाय खाफालानो हामा जों दाखालि मानासाव थांनायावबो बिदिनो अखा हादों दैया गुबुंले जादों दा इयावबो दैयानो जि एकदम लेथ्रा दैयाबो धारसिन जादों आरो ना अखा हाबाय थादों ना लोगोफोर नायलांनोसै दा दसे उनाव दुगैनो हायो ना हाया दुङा दुङा दाथ' हागासिनो दङ होमबा नोंथांमोना ब्लगखौ नायलांदों लोगोफोर जेरै गलापी आगैखौ सापर्ट खालामदों आंखौबो प्लिज बिदिनो सापर्ट खालाम बयबो सापर्ट खालामबानो जाबाय बयबो गोजोननाय मोनोना होमबासो मोजां मोजां ब्लग लाबोनो गोसो जायो गोदान गोदानफोरखौबो नोंथांमोना सापर्ट खालामनांगौ बे खाबुखौ होनांगौ आरोना जाहाथे मोजां मोजां ब्लग बानायनो हायो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय दंबा दानो लाइक मोनसे खालाम कमेन्ट खालाम हर आरो लोगो लोगो चेनेलखौ साबसक्राइब खालामना ला प्लिज अननानै बयखौबो खावलायनाय थाबाय आरोना मानसिनि महरफ्रा जोंना बेलेग बेलेग खर'थानि महराबो बेलेग बेलेगखा नैया एखे जाया आरोना आखाइनि बानायनाय नालाय मेसिनजों बानायनायबासो फुरा गल गल जागौमोन जानोसै होमबा लोगोफोर फैयासै ड्राइभारा सालायनोबो लोगोफोर जोङो नै जाखां लोंखां दानिया गारियाव गाखोबाय ओमफ्राय जा अखा हाबाय थादों अखायानो गानो रोंला थेवबाबो जों दुगैना फैदों दुगैथारगोन लोगोफोर दारागावआव लामायानो जा माबाखा हाब्रुखा लोगोफोर दारागावनि गेटखौ मोनफैबाय जोङो अखा हागासिनो अखायानो गानो रोंला दिनैबो जों दुगैनो फैनायावसो फार्स्ट टाइम लोगोफोर आं दारागावआव अखा हाबाय थादो थेवब्लाबो एसे मानसै दुगैनो होना फैदोंमोन एसे धार जादों दिनै दैयानो बापरे नोंसोर दुगैबाय नुवासै दा नोंसोर दुगैनायखौ ना अखा हाबाय थादों दैया इनाखाय जा धार जाखादों थेवबाबो मानसियानो नैया जोबनो गैया दारागावआव मानसि फैदों थांदों जा फिसालाया दुगैनो मोनैनि गाबसोदो इमान दै धाराव बोरै दुगैनो होनो जोंनो बिरलांगोन जादो दैयावहा लोगोफोर आरो अखाबो हानायजों फिसालाया बोराबसोदो दुगैनो मोनैनि अखा हाबाबो दुगैथारबाय दिनै लोगोफोर दे नाय जोंहा संगिता फ्रेन्डआ गान रोजाबनो नागिरदों
दुगैखांबाय दा दुगैनानै गारियाव जबाय ओंखाम जाथ'वाखै दा ओंखाम जाहैनोसै दुगैनानै मेंबाय आखाइ उखैबाय दा ओंखाम जाहैनोसै मायावबा हटेलाव हाबहैनोसै हटेलाव नायनि जोङो दा हटेलावहा ओंखाम जानो फैबाय दुगैखांनानै ड्रेस चेन्ज खालामनानै सकफोरावहा फैदों खाथियावहा हटेल गैया नालाय दालाङाव खाथियावहा मोजां हटेल मोनाखै ओंखाम जानाय ओमफ्राय जों दा सकफोराव फैदों जमाहैनो जानोसै ज'हैनो नै गासैबो बिरादनो ओंखाम उखैबाय लोगोफोरा खहाथारला बोथिथाम जायोना एखेबारे उदै मानि साजोब्बाय बिगुराबो साजोब्बाय नैया पापड़ ये मुला न ये मुला भाजी आलु भाजी मुला भाजी ओमफ्राय आरो दालि बाथोन ओमफ्राय दालि ओमफ्राय नै मा पटल आलु माबा भाजियो ओमफ्राय सबाय ओमफ्राय आंनिया बेदरा मोनफैयाखै लोगोफोर आं अमा बेदरखौ फ्रायसो जानो नागिरदों रोसि होदोंमोन आं रोसिखौ मोजां मोना फ्राय आंना मोनफैयाखै दा इसोर लोगोफोरनिया जाबाय बिसोर बयलार जादों बिसोरनिया दाउसो ओंखाम जाहोलांनोसै लोगोफोर लोगोफोर आखाम साखाम जाखांबाय जों जानानै ओमफ्राय गयबो जाबाय ओमफ्राय दायो न'आव थांनो ओंखारबाय आरो ना टाइमा बेसे जाखो 5टा ना टाइमाबो 5टा जाबाय ओमफ्राय दा बयबो जाखांबाय दा थांनोसै लोगोफोर होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नोसै लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय दिनैनि थाखाय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय बाय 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 बाय